खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो पुरा गानै जोमै रेडि जादों थांनो। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ टाइटेलाव नायनानै। ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों आयंमोननियाव आरोना, जोंनि आयंमोननियाव मोनसे खामानि दङ। आरो लोगोसेनो गोबाङानो आंखौ सोंहरबाय थायो नों माबे स्कुलाव फरायामोन उन्दैयाव, ओमफ्राय हाइ स्कुलखौ माबेयाव फरायनाय बेबायदिबो सोङो आरोना। ओंखायनो आं दिनैहाय खोन्थानो सानबाय, जिहेथु माखासे बिराद नैदि सोंहरबाय थायो नालाय आगैमोना नोंथांमोना। ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोननो देखायगोन आं माबे स्कुलाव फरायोमोन आगोलो, जेनेबा थाखोसे थाखोनै बिदि प्राइमारिखौ मायाव फरायोमोन, ओमफ्राय आरो उन्दैयाव टिक्लिक्लियाव, ओमफ्राय आरो मा होनो हाइ स्कुलखौ माबेयाव फरायदोंमोन बेखौबो आं नोंथांमोननो दिनैनि भिडिअ खोन्थागोन। ओमफ्राय आरो देखायगोनबो स्कुलखौबो आं माबे स्कुलाव फरायनायमोन उन्दैयावहा। मानो होनना बुङोब्ला जों दा बे जायगायावनो थांनो नागिरदों नालाय, ओमफ्राय जों दा मोनहैनानैसो देखायसिगोन आरोना। दा जोङो थांनायखौ लामायाव लालायलाना, दाथ' नै बेलासिनि 3टा जाबाय दा टाइमा। ओमफ्राय जोङो आंनि आगैबो थांगोन, आगै मटु। जोंथ' जेराव थाङो साथामबो पुरा बे थांबा आं थाङो आरो बे थांबाथाय बेबो थाखायो, माने मटु आगैयाबो थाखायो आरोना। ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ। बिरादनो मिथिनो लुगैदोंमोन नालाय, दिनैहाय नोंथांमोना नायनानै लादो आं माबे स्कुलाव फरायोमोन। स' नायलांबाय थादो, बिदिब्ला मोनहैबाथाय लोगो मोनहैखासिगोन ना। मानो होनबा दा लामायाव लालांला जोङो भिडिअखौ, मोनहैबा डाइरेक्ट लोगो मोनसिगोन। फाय दायो जोङो फैनानै बागमारा बाजार मोनफैबाय आरो। ओमफ्राय नैयाव जोङो दा ओंखारनानै मेथाइ एसे लाबाय आरो, नै आगै मटुजों आंनि बोराइजों ओंखारनानै लाबाय आरो, मोनहैसिगोनबो दायो जोङो। सिलिखा खनग्रोनो फै, सिलिखा दङ इयाव बुजायनो। ओमफ्राय जोङो दायो मोनफैबाय नै जोंनि मा होनो जोंनि बाबानि गामि आरोना बेयो, बागमारा रिहाबारि बेनो गामि। ओमफ्राय बैनो आरो जोंहानि न'आ, बिथिंजा ससे थांबानो मोनगोन। ओमफ्राय नैबे स्कुलानोमोन आरो आं गोदो फरायनाया, LP स्कुला। बेयावनो आङो थाखो 1निफ्राय थाखो 4हालागै फरायदों, बिनिफ्रायसो हाइ स्कुलखौ जोंनि गारि फैदों र'। बिराद गारिनि साउन्ड फैबाय थायो, लामा खाथि नालाय। ओमफ्राय नैबेनोमोन आरो नै स्कुला, बेयावनो फरायोमोन आङो थाखो 1निफ्राय पुरा थाखो 4हालागै। बेयाव फरायना थांनानैसो आङो रुपहि हाइ स्कुलाव फरायहैदों आरोना। हाइ स्कुल माने जेनेबा 5निफ्राय लगायहैदों, MAनिफ्राय 5, 6, 7, 8, 9, 10 जोंनि रुपहि हाइ स्कुलाव फरायबाय आरो। बेनिफ्राय थांनानै उन्दैयाव इयावनो फरायोमोन होनबा नोङो? बेयाव फरायोमोन। टिक्लिक्लिनो टिक्लिक्लि बावलायसो नों मिथिगौ आरो। न'निफ्राय खम टुकुर टुकुर खारबोलायोमोन मायासो, न'आ खाथि नालाय। आं टिक्लि ना मामोन नों मिथिगौमोन आरो। फट'आव नुदोंना, टिक्लिक्लि खालायो। फट'आव नुदोंना। ओमफ्राय न'आनो खाथिमोन नालाय, आगाननै थांबानो मोनोना। मास्टार बुबानो खारलाङोमोन नामा थांदों। बोरैबा होनथारो नुनाय बायदिनो। ओमफ्राय बेनोमोन आरो, बिरादनो सोंबाय थानायखाय आं दिनैहाय बेयाव जोंनि आयंमोननाव फैनाय जाबाय नालाय, नोंथांमोननोबो देखायबाय। भितराव हाबथारनो हानाय नङा, मानो होनबा नै ताला मारिना दोनदों आरो बेयाव। नङाबा आं पुरा भितरालागै थांगोन, नायगोन होनना सानदोंमोन। माने आयंमोननाव फैबाय थाबाबो माने स्कुलावहाय हाबनाय जाया आरो, दिनैसो मोजाङै नायबाय। ओमफ्राय भितरावहाय हाबनो सानदोंमोन आं, ताला मारिनाय ना, दा हाबनो हानाय नंथ'ला आरो। ओमफ्राय LPखौथ' इयाव फरायबाय, ओमफ्राय उनाव MAनिफ्राय ओजों लगायहैबाय आरो जोंनि रुपहियाव। जोंनि रुपहि माने एसोमोन जोंनिया, उनाव दा जोंनि जाहैबाय रुपहिया। ओमफ्राय दा जोंनि आयं लोङाबो ओंखाम संदों नालाय, ओंखामबो जालांसै। आंनि आगैबो फैदों, मटु आगै। ओमफ्रायो नोंथां माथा बोरैबा जादों नै, बार जाना फैबायना, बार नांबोबाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोना मिथिनो लुगैबाय थानायखाय आङो खोन्थानाय जाबाय आरो दिनैहाय आं माबे माने LPआव फरायोमोन, माबे स्कुलाव फरायोमोन सोंबाय थानायखाय। ओरैनोथ' सिगाङावबो खोन्थाखांनाय बायदि मोनदों आङो, थेवबाबो
दिनैहाय आं खोन्थाफिनबावबाय आरो सोंबाय थानायखाय ओमफ्राय खोन्थिनाबो होबाय स्कुलखौ ओमफ्राय दा थांसै जोंनि आयंमोननाव आयंमोना ओंखाम संदों नालाय ओंख्रि संदोंसो होनफ्लांबायमोन सिलिखाया खिन्थु गोथाव गोथाव गैया थ' थांसैबा ओमफ्राय थांसै दायो फैदो बाबु थांसै दायो मा संदों जानोसै जानानै ओमफ्राय थांफिनगोन जोङो हर थाया जों साथाम फैदों आंनि बोराय आं ओमफ्राय आगै फैदों स्कुला बेनोमोन आरो आगोल उन्दैयाव जि थांलाय फैलाय न'आनो खाथिथार बिराद माबा मोनसे मोजां नाङोमोन आरो एलपियाव थानायनि माबाखौ गोसोखांबाथाय बेलेग टाइपनि मोनलायो दसेनो बुलायलायनाय एकदम सोबथिंलायनाय जागोन उन्दैनि नालाय थाखो 3 थाखो 4 फैदो थांसै दाना आबै बबाव थांनो सिनायदां सिनायाखै गलापि माइब्रा फिथा लाल साह गाइखेर साहा लोङा नालाय लाल साहा फुदुंना होबाय नै बाबुर जतात देखा बरिया ओमफ्राय खोमसि खोमलाव नालाय दा नुबाङा आरो ना मा होननो आङो दा जोंहा आयं मानि बिजाबजालि सासेया नायलाय kapal lemtinan karaya दा फैनायावनो हर जाबाय दहाय सानाव लाफ्लांनाय जायासै ओमफ्य दासो आरो नैथिंजा दं नै एबो फंबाय हेल' laji थिंजा दङ नै मटु भाइ नुखाबायानो थायो नालाय मटु भाइखौ आं सा लोंसै लों माइब्रानि फिथा लाल साहा Uraबो गैला दै सोला आरो जोंहा आगै नैबेयो ओंखाम जानोसै मा संदो इ मा र' लाइटखौ होआबा नुनाय नङा दालियाव खारै होदो नामा दालि खारदै सङा दालिखौलाय मानो खारै होनो ओमफ्राय नैबेयो माबा बयलार बेदर ओमफ्राय नैबेयो गाजर सातनि ओमफ्राय बिन भाजा मटर जानोसै संनाय लिलायानो मायासो जगाल होग्रा आरो बिमाया संग्रा संनो रोङा फासे बेदर संनो संफेराखै आं रयनो अमा बेदर संनो एगारना होथ'वाखैनो दाउ बेदर संनो ओंखाम ओंख्रिखिनिखौ रोंबाय ना ओंख्रिखौ संनो रोंगौ ओरैनो थुब संनायनिलाय जोंहा इनो आरो नाया गोरा ओमफ्राय बेदरा मोनामदोंनो बोरैया मोनामदोंनो जेबो खायसेना माबायानो आंनोबो नांथ'आ दे फिथा माखायोमोन बुरजा जाबाय इसानाव ओइ नै जिथिया सावब्रबना होबायना माबा लानिया ससना लानिया नोंनिया दय खिथादो थांना हांसो जोंहा जायो ओरैनो जोंहानियावनो होनखालांदों इसोरो ओरैनो माइ आरो थाबाय जोंना सानैजोंनो होहैदो लायना फैदो हरावनो हो मालाय उन्दुनाय मानसिखौनो लेबनिफ्राय बुद्रुना लाना फैदों लाना फैनानै ओमफ्राय बुथारनो होबाय होनानै जालांनोबो होबाय आरो न'आवबो दोनना फैबाय गारिजों बिगुमाया आरो नैखौबो दोनहैबाय बेखौ दोनहैग्रोदो बिनि उनाव दोनहैबाय खाथि जालाय अर सायगासिनो नै दे अरखौ ब्लाव ब्लाव होनाय माबाखौ नुवाखै मानसिनि मोखांखौ नुवाखै
마 사이